डिङि काथि जलाई दिया मृतदेहटु सुनील गगৈৰ নহয়। बे समाव नोंथांमोना सिगाङाव होनाय आङो भिडिअ इन्ट्रोखौ नुनानै निश्चय बुजिखादों नङा होमबा एसामिस निउसाव ओरैबायदि गिलु बालु मोनसे निउस ओंखारदों। दाख्लै साननैसो जे आं नोंथांमोननो मोनसे लखिमपुराव जानाय जाथायनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन जे सुनील गगৈनि डेड बडिखौ सोरबा सावनानै सेवहांगार खालामनानै फोजोबनानै दोनदों होननानै आरो जाय पुलिसफ्रा दैयाव ओरैबायदि माने मा होनो ना नागिरनाय बायदि सिग्रोम सिग्रोम गाग्रोम गाग्रोम नागिरनाय बायदिमोन हर सान माने खस्थ' खालामनानै दै मेसिनजों सारलायनानै फोराननानै नागिरबायदोंमोन नङा होमबा नैबे सुनील गगৈ नि डेड बडिखौ नागिरदों होनबाय थानाय नोंथांमोना निश्चय खोनानो मोन्दोंमोन। दिनै नाथाय जाथाया उल्था खोनानो मोनबाय एसामिस निउसनि थ्रुयै जाय मानसिया थैदों होननानै फोसावजादोंमोन ससियेल मिडियायाव नैबे मानसियासो माने नैबे मुस्लिम सेंग्राखौ बुथारनानै माने सेवहांगार खालामनाय खोनानो मोनबाय। माने DNA टेस्टनि गेजेरजों दिनै माने ससियेल मिडियायाव फिन आरो निउस फोसावफिनदों नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ निश्चय साननानै लायोब्ला जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन नोंथांमोना। जाय गोथैखौ बै समाव नागिरबायदोंमोन नैबे गोथैया माने जाहांगीर हुसैन मुसलमान मानसिनिसो होननानै बुंदों। सुनील गगैआ दा माने खोनानाय बायदिब्ला निउस पर्टेलनि थ्रुयै मिथिनाय बायदिब्ला माने खारखोमानानैसो दङ। बे जाहैबाय BJPनि सासे नेतामोन आरो BJPनि सासे सुबुंमोन सुनील गगैआ। नाथाय सुनील गगैनि डेड बडिखौसो नागिरबायदोंमोन आरो सुनील गगैनि न'खरनि मानसिफ्रासो सुनील गगै सोरबा बुथारबाय होननानै पुलिस थानायाव एजार होनायनि गेजेरजों पुलिसा गोबाङै सिग्रोमनायनि गेजेरजोंबो बिथांनि डेड बडिखौ मोननो हायाखैमोन। नाथाय दिनै उल्थासो माने सुनील गगैनि न' खाथियावनो जाहांगीर हुसैननि गोथैनि सहनि माबाखौ मोननो हादों। दा बेखायनो नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला निश्चय बुजि मोनगोन आरो नोंथांमोना जोबथारनायाव मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर। BJP सरकार थासेयाव BJPनि मानसिफ्रा माबोरैहाय बेफोरबायदि मानसि खोमानो मोनबाय थागोन। अब्ला जोङो साननो गोनां जुनमुनि राभानि केसनि सायावबो जुनमुनि राभाखौबो बिथांमोना बेफोरबायदिनो बुथारनानै दिनै सिखोमानानै दोनदों। निश्चय खिजानि दिनैनि दिनाव सुनील गगैखौबो बिथांमोना सिखोमानानै दोनदों। बिथाङा जेरावबो गोजानावबो खारखोमायाखै जानांगौ आंनि आन्दाजाव। दा नोंथांमोना मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर। बेफोरबायदि जाथाया जोंनि आसामाव जाबाय थानांगौ ना जाबाय थानाङा आरो मानो जाबाय थादों मानि खारनाव नोंथांमोना निश्चय हमनो हाखागोन। बेखायनो नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि गेजेरजों कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर आरो जाय मानसिया दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावदों बै मानसिया जिउ जोबथा साजा मोननांगौ ना मोननाङा आरो फासिनि साजा जानांगौ ना जानाङा बिथांमोन बायदिया दिनै बेफोरबायदि सुत्र खालामग्रा आरो गुबुननि न'खरखौ सिलिंखार खालामग्रा मानसिया जोंनि बे संसाराव थांनानै थाथावना थाथावा निश्चय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आरो फोरमायहरनो दाबाव। आरो लोगोसे भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो माब्लाबाबो दादाव। लोगोसे गोदानै सोरबाफोर आंनि चेनेलाव फैदोंबा साबस्क्राइब खालामनाय लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव थुनानै ला जाहाथे गोदान गोदान आं बेफोरबायदिनो इम्पर्टेन्ट भिडिअ आपल'ड होनायफ्रा नोंथांनिसिम थाबैनो मोननो हायो आरो नोंथाङा थाबैनो नायनानै बुजिनानै लानो हायो। हिन्दी सिनेमार कायदारे तैयार কৰা হৈছিল ব্লুপ্ৰিণ্ট য'ত ভৰপূৰ হৈ আছিল একশ্যন থ্ৰিলাৰ আৰু সাসপেন্স। हमसे बोला गया कि सुनील गगৈ का बॉडी है, उनकी वाइफ ने एक FIR दिया है कि वो उनका हस्बैंड का ही बॉडी है। उनका घर से 300 मीटर्स दूर उनके ही माटी में एक दूसरा आदमी का डेड बॉडी मिल रहा है जो उनके ही घर में रुका हुआ था और फिर उनका ऐसा दिखाया गया कि वो उनका ही डेड बॉडी है। तो ये सबसे यही लग रहा है कि उनका ही परिकल्पना से ये एक पूरा एक नाटक रचाया गया है। শীতল মস্তিষ্কৰে লিখা হৈছিল চাঞ্চল্য সৃষ্টিকাৰী এটা হত্যাকাণ্ডৰ ৰহস্যঘন স্ক্ৰিপ্ট। हमें ये क्लियर हो रहा है कि ये एक वेल थॉट आउट कॉन्स्पिरेसी है एंड हो सकता है कि इंश्योरेंस बेनिफिट्स पाने के लिए ये पूरा जो नाटक है ये रचाया गया है। 17 দিনৰ অন্তত DNA ৰিপৰ্ট লৈ সুনীল হত্যাৰ আঁৰ কাপোৰ আঁতৰালে লখিমপুৰৰ SPয়ে। DNA रिपोर्ट में यही बताया गया है कि जो मॉर्टल रिमेन्स है उसका DNA जहीदुर रहमान जो जहांगीर हुसैन का भाई है उनके साथ मैच कर रहा है। तो इससे ये क्लियर होता है कि जो एक बिना सर का जो डेड बॉडी मिला था वो सुनील गगৈ का नहीं है, वो बॉडी है जहांगीर हुसैन का। सुनील गगৈয়ে কৰিব কাৰণ তাৰ লগতে ঘূৰা ফুৰা মানুহটো ই যদি জিন্দা আছে ই কলৈ গ'ল তেতিয়াহ'লে ওলাই দিয়ক সুনীল গগৈয়ে হত্যা কৰিছে কোনে কৰিব। ইমান এটা ডাঙৰ খেল খেলিছে সেইটো মই ভাবিব নোৱাৰোঁ কাৰণ এইটো এটা সম্পূৰ্ণ গেম হৈ পৰিছে চিনেমাৰ দৰে। কিন্তু সুনীল গগৈ ক'ত মোক সুনীল গগৈক লাগে। কিন্তু ৰহস্যঘন নাটকৰ জৱনিকা পেলাবলৈ আৰক্ষীক মাত্ৰ সময় লাগিল 17 দিনৰ। 17 দিনৰ পাছত DNA ৰিপৰ্ট লৈ সংবাদ মেল লখিমপুৰৰ SP অপৰ্ণা নটৰাজনৰ। ঢকুৱাখনাৰ চেতিয়া গাঁৱৰ চুমনিৰ মাজত ডিঙি কাটি জ্বলাই দিয়া মৃতদেহটো সুনীল গগৈৰ নহয়। কাৰণ হায়দৰাবাদৰ পৰা অহা DNA টেষ্টত প্ৰমাণ হ'ল মুণ্ডহীন দগ্ধ মৃতদেহ জাহাংগীৰ হুছেইনৰ।
हमारा इन्वेस्टिगेशन के लाइन ये था कि क्राइम सीन में थोड़ा सा स्टेज्ड जैसा लगा, क्योंकि डेड बॉडी पूरी की तरीके से जला हुआ था, लेकिन जिसका डेथ हुआ वो जो बोला गया सुनील गोगोई, उनका जर्सी और बाकी सामान वहीं पे थे। बॉडी का आइडेंटिटी डिटरमिन करने के लिए जो हैदराबाद में सेंटर फॉर डीएनए फिंगरप्रिंटिंग में उनका जो मॉर्टल रिमेन्स है वो भेज दिया गया, और उसके साथ डीएनए मैच करने के लिए सुनील गोगोई का 2 रिलेटिव्स और जहांगीर हुसैन जो मिसिंग लेबर था उनका भाई जहीदुर रहमान, इनका भी ब्लड सैंपल भेज दिया गया। भेजने के बाद अब आज डीएनए रिपोर्ट आया है। डीएनए रिपोर्ट में यही बताया गया है कि जो मॉर्टल रिमेन्स है उसका डीएनए जहीदुर रहमान जो जहांगीर हुसैन का भाई है उनके साथ मैच कर रहा है। तो इससे ये क्लियर होता है कि जो एक बिना सर का जो डेड बॉडी मिला था वो सुनील गोगोई का नहीं है, वो बॉडी है जहांगीर हुसैन का। কিন্তু কিয় ৰচনা কৰা হৈছিল ৰাজমিস্ত্ৰী জাহাংগীৰক হত্যা কৰাৰ ভয়ংকৰ ব্লুপ্ৰিণ্ট? কিয় কোনেও গম নোপোৱাকৈ ফোন নম্বৰ সলাইছিল সুনীল গগৈয়ে? আৰক্ষীৰ তদন্তত উন্মোচিত হ'ল ভয়ংকৰ তথ্য। মে মাহত সুনীল গগৈয়ে খুলিছিল 2টাকৈ জীৱন বীমাৰ পলিচি, যাৰ পৰিমাণ আছিল 41 লাখ টকা, আৰু সেই ধনৰ লোভতেই ডিঙি কাটি জ্বলাই দিয়া হ'ল জাহাংগীৰ হুছেইনক। সুনীল গগৈৰ বাসগৃহৰ পৰা মাত্ৰ 300 মিটাৰ নিলগতেই জ্বলাই দিয়া হৈছিল জাহাংগীৰক। মৃতদেহৰ কাষত খুলি থৈ গৈছিল সুনীলে পিন্ধি অহা টি-শ্বাৰ্ট, জাৰ্চি আৰু অন্যান্য সামগ্ৰী। কিন্তু জাহাংগীৰৰ ভাতৃয়ে সেই নিশাই চিনি পাইছিল ককায়েকে পিন্ধি যোৱা বেলডালৰ এটা জ্বলি যোৱা অংশ, আৰু তেতিয়াৰ পৰাই সমগ্ৰ ঘটনাক সন্দেহৰ চকুৰেই চাই তদন্ত আৰম্ভ কৰিছিল লখিমপুৰ আৰক্ষীয়ে। जैसे लास्ट 1 मंथ में सुनील गोगोई का जो भी एक्टिविटीज़ इन्वेस्टिगेशन के दौरान पता चला है कि नया इंश्योरेंस पॉलिसीज़ खोला है, हमें पता चला है कि सुनील गोगोई ने कोई नया मोबाइल नंबर लिया है जिसके बारे में किसी को पता नहीं था। सो ऐसा कुछ टेक्निकल डिटेल्स भी है जिसके वजह से हमें ये क्लियर हो रहा है कि एक वेल थॉट आउट कॉन्स्पिरेसी है, एंड हो सकता है कि इंश्योरेंस बेनिफिट्स पाने के लिए ये पूरा जो नाटक है ये रचाया गया है।